Hey guys. Tapos na. Live one start. Kaya mana live? Ang mobil kan mulai ini jeng salang baik. दैमासा ब्लग हेल' आब' होनहरदों हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै खोरोम ब्लग हेल' आनै हाय भागिनसो ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो Putlah kelamaan lagi nih. ओरैनो गेलेनो लादों मेगना बारनांना नांजोबदो आलौजोबदो Ayang sungguh teman. दैमासा ब्लग मोजां जाथ'वाखै आब' नोंहालाय अ जोंहा जाखांबाय आरोना दहायनो जादो माने दंथ'यो मोजां आंहाबो ओमफ्राय दैमासा ब्लगा गैया बबे जायगानिमोनलाय अननानै खोन्थाहरदो खेबसे खोरोम ब्लग टमेट' ओमफ्राय नासो आनैयाव गोथावानो बिलाहि ना आंनि इनबक्स हेल' आब' हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंनि इनबक्सआ ओंखाम जाबायना जायाखै दैमासा ब्लग उदालगुरि नोंहालाय औ आं बरपेटानि उदालगुरिनिमोन आरो गोदो प्रमद नार्जारि बाजै हेलौ हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै प्रमद नार्जारि मालाय बा बबेलाय सुखांना लाना फैखोलाय Singa printer baik हामदे आंबो थांगौ र' मानो खोरोम ब्लग दैमासा बर' कमेन्ट हरना दोन फेन जा प्लिज जोंहा खोरोम ब्लगा दैमासाखौ कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना फेन जानो थाखाय अननानै फेन खालामलायदो जाय फेन गैया पि आर जासुला बरिया आब' होनना दं थेंक इउ पि आर जासुला आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मा खबर आरो बबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आं मदारेसन खालामना होबाय आरोना जा सापर्ट गैलाया अननानै सापर्ट खालामलायदो नोंसोरो गावबा गाव दैमासा ब्लग खोरोमा ब्लग मा होनखो बेयो खोरोमां ब्लग अके होनहरदों माने खोरोमखौ खालामबाय नामा जानांगौ आरोना आंनि इनबक्स जाबायलै आब' थास' बिथ्रिजों रोनो होनो अ नंगौ नामा थास' बिथ्रिजोंथ' गोथावखा नालाय रोनो थिगानो गोथाव ना थास' बिथ्रि ओंख्रिया दैमासा ब्लग ब्लु हरदे होनहरदों माने मदारेसन खालामनो खोन्थादों नामा आं खालामबायमोन सं ना जायाखैसो जायाखै जानांगौ खालामबाय ओमफ्राय एस कमेडि मा खबर होनदों औ मोजां कि खबर एस कमेडि बर' जाने ने भालखै बर' जाने ना बर'आनोखा बर' सिआरपिएफ लाइफ हाय आब' सना मा खबर औ आंहा मोजां मायावबासो थांबाय आंहा मोजां दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय नोंहालाय मा खबर अननानै खोन्थाहरदो मा खबर ओंखाम जाबायना जायाखै आंनि इनबक्स हाला आं उन्दुलांबायसो उदैया गिलिर जाबाय आब' बांद्राय जाबाय खोमा आरोना आगैया गोथावखाय बांद्राय जाबाय दसे गोलांनानै था खोरोम ब्लग दैमासा कमेन्ट हरबाय आं जोंहा खोरोम ब्लगा गैया दैमासानो कमेन्ट हरबायनो आरोना दैमासा ब्लग ब्लु हरदे आब' जायाखै आं मानो जायाखै आं खालामबाय दंमोन सं ना मानो जायाखै
ना टाचसो जायाखै आं र' जायाखै सं खालामबाय दं आं ओमफ्राय जायाखै आरोना आगै दैमासाना र' आं ट्राइ खालामबावगोन आरोबाव बर' सिआरपि लाइफ मा ओंख्रि जाखो आब' जोंहा ओंख्रिया अमा बेदरसोमोन आरोना अमा बेदर एवनायजोंनो जाबाय दिनै अमा बुथारदोंमोन न'आव खोरोम ब्लग 400 साबसक्राइबार जानोसै फ्रेन्ड्स खालामना होदो प्लिज औ जोंहा खोरोम ब्लग आगैना 400 साबसक्राइबार जासिगोन आरोना अननानै जा सापर्ट गैया खोरोम ब्लगखौ सापर्ट खालामनानै होदो जाहाथे थाबैनो 400 जाथों मानो मदारेसन जायाखै बेलेगफोरनिया जाजोब्बाय ओमफ्राय मानो जायाखै दा आंना मबाइलाबो बारा थिग नङा नालाय जायाखैनो टाच जायाखै प्रमद नार्जारि लाइक डान थेंक इउ स माच प्रमद नार्जारि लाइक होनायनि थाखाय मदारेसन मानो जायाखै आंना टाच जायाखै नामा मबाइलानो थेवबाबो जायाखै आरोना बर' सिरपेब लाइभ आंखौ अननानै बयबो सापर्ट खालामना 20K खालामना हो औ जोंहा नै आगैना 20K जासिगोन आरोना अननानै जा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो सिआरपिएफ लाइभखौ बर' सिआरपिएफ लाइभखौ आरोना जा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो जाहाथे थाबैनो 20K जायो आगैना जायाखै माबा जाबाय आंना मबाइलानो थुबाबो जायाखै आरोना मडारेसन खालामबाबो जायाखै जिरिमिया राभा हेल' आब' मा खबर हाय आगै जिरिमिया थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मोजां आरोना आगै आंना खबरा ओमफ्राय नोंहा मा खबर खोन्थाहरदो ओंखाम जाबाय जायाखै आंना मबाइलानो जालाबा जिरिमिया राभा मोजां आब' औ नंगौ नामा मा ओंख्रि जाखो आगै अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जाखो जाला मबाइलानो आंना मोनसे मोनसे जाबाय थायोहाय दसेब्ला नेट नाङा दसेब्ला टाच जाया मा जायो खोरोम ब्लग जिरिमिया एसे आंनि चेनेलखौ नाहो प्लिज जोंहा खोरोम ब्लगआ जिरिमिया राभाखौ खोरोम ब्लग आगैया नायनो खिन्थादों आरोना चेनेलखौबा सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामना होब्लानो जाबाय दैमासा ब्लग आंखौहायबो सापर्ट खालामना होदो दे जोंहा दैमासा ब्लग आगैखौबो जा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो दाहाल बर' हाय आब' होनदों हाय आगै थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दाहाल आगै ओमफ्राय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै बिस्वजित बर' अफिसियेल हाय हेलौ आब' मा खबर मा ओंख्रि जाखो मोजां आगै बिस्वजित थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंहा ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय ओंख्रिया नेटानो प्रब्लेम होयो मोजाङै नांनो नागिरा खोरोम ब्लग आनैखौ सोर मोजां मोनो साब खालामना हो फ्रेन्ड्स जा सापर्ट गैया साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामहोदो ओमफ्राय जाखौ सापर्ट खालामलायदो आरोना गावजों गाव सापर्ट खालामलायदो बिस्वजित बर' अफिसियेल
आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना प्लिज खालामना होदो प्लिज। जोंहा बिस्वजित बर' अफिसियेल आगैनि चेनेलखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना। आं सिखाव रखम नायखांबा फैदो नामा नोङो? जाखोबो जाहाखोबो अबेयाव ओयाव जोंनि गामियाव र' दौहैग्रोथां दसथाथ' हाल बर' आब' बिदिनो सम सम लाइफआव फै आब'। औ लाइफआवथ' फैयोमोन आङो ओमफ्राय साननैसो फैथ्राखैमोन आरोना गोबावानो जाबाय आङो फैयैया। ओमफ्राय दाखालि खेबसे फैदो ओमफ्राय दिनै समखौनो मोननो नागिरा ना गोबाव सम नांगौ ओंखायनो फैनाय जायाखैमोन आरोना। आरो नेटआबो मोजाङै नाङा आंना मबाइलाबो बारा मोजां नङा। सम मोनब्ला फैगोन आरो बिदिनो। खोरोम ब्लग बिस्वजित कमेन्ट हरनानै दोन ब्र' आंबो हरगोन रिप्लाइ। जोंहा खोरोम ब्लगा गैया बिस्वजितखौ कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों आरोना। कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय। नरुन खेरखातारि हेलौ होनहरदों नै जा नरुन फैलायबाय हाय मा खबर आगै ओंखाम जाबायना जायाखै नरुन खेरखातारि। ओमफ्राय नै जा गैया सापर्ट खालामलायदो। आं मडारेसन खालामबाबो जायाखै आरो दे आगैमोन गाज्रि मोननाङा। आंना मबाइलानो माबा गेजेर गेजेर जायो मालाबा जायो मालाबा जाया आरोना। दिनै आं खालामबाबो जायाखै टासानो जायाखै मबाइलानो। नोंसोर ओरैनो सेयार्स खालामना नायनानै सापर्ट खालामदो नङाब्ला मा होनो स्क्रिनसट खालामना लादो आरोना ओमफ्राय उनावहाय सापर्ट खालामनो हागोन। दायो जा खालामनो हायाखै स्क्रिनसट खालामना ला ओमफ्राय दा उनावहाय लासैनो नायनानै खालामनो हागोन सेयार्स खालामनानै। बांसिन सेयार्स खालामनानै नायनानै सापर्ट खालामनाया मोजांसिन जायो आरोना। माने थाखागोन आरो इयो। दायोहाय लोगो लोगो खालामनाया थागोन थाया मिथिया गेरेन्टि गैया। स्क्रिनसट मारिना लाब्लानो जाबाय। उदांसार ब्रह्म नै जोंहा उदांसार आगै फैलायबाय हाय होनहरदों हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै उदांसार? मा ओंख्रि जाखो? नरुन खेरखातारि खबरा मोजाङानो आंना आबौ। नंगौ नामा? मोजाङानो जानांगौ मोजाङैनो थानांगौ बिन्दास होनलाय। लाइफ हथ' एसि आंहाबो बारा सम थानो मोननाय नङा। नों दासो 14 मिनिटल'सो जाखादो थेवबो बारा गोबाव थानो मोननाय नङा। या फिसालाखौ पलिअ' लांनांगौनो आरोना दासो इमारजेन्सि खिथा फैदो बारा गोबाव थानो मोननाय नङा खोन्थाखाबाय। उदांसार ब्रह्म जाखांबाय दालि आलु फुलकबि। औ नंगौ नामा आगै? नरुन खेरखातारि ओंखाम जाबाय नामा आब'? औ जाखांबाय आरोना दहैनो जादों। अमा बेदरमोन जोंहा अमा बेदरखौ सिगां खिथाग्रोलायदो आगै। खोरोम ब्लग बयबो लाइक खालामना हो आनैनो। औ थेंकिउ स' माच लाइक खालामना हो आंनो गासैबो जाय लाइक खालामाखै। खोरोम आगै थेंकिउ खोन्थानायनि थाखाय। इरागदाव सरगियारि भकेल मोनबायना बेदरा? जाखांनानै दासो बेदर खबर लाहरदों नोङो। बेदरा गैला जोंहा एवाखै। जिरिमिया राभा आंनिखो जाय सापर्ट खालामनो कमेन्ट हरना दोन। औ जोंहा जिरिमिया राभा आगैनिखौ जा सापर्ट खालामो कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना। जाय सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोनहर जाहाथे बेक खालामनो हाफिननाय बायदि। आरो जा दायो खालामनो हायाखै स्क्रिनसट मारिना ला दाहाय लासै लासै खालामनो हागोन आरोना। नरुन खेरखातारि लाइक होबाय दे आब'। औ दे बायो आरोना नेट नाङाबा। नै दा आं दसे रायज्लायबानो आरो थांलायगोनसो दा। थांजोब्बाय नै मानसिफोरा सानैल'थारसै रावबो गैला। आं मा होनदोंमोन इरागदाव सरगियारि सोर?
सोरबा दङ अननानै जोंहा इरागदाव स्वर्गियारि भकेल चेनेलखौहाय सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोनहर जाहाथे बेबो बेक खालामफिननो हायो आरोना ओमफ्राय खोरोम ब्लग बर'जों बर' सापर्ट खालामनांगौ फ्रेन्ड्स मिलायना थानांगौ औ बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ ओमफ्राय गावजों गाव लोगो जाना थानांगौ अब्लासो नोंबो आंबो सापर्ट खालामलायबासो जौगालांगोन ना जोंना बेखायनो सापर्ट खालामलायदो आरोना गावजों गाव नोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ गासिनोबो नांगौ नालाय बुजिदो मामोन लायो बिजि अ सरि बिकि दास एस बि बिकि दास एस बि हाइ फ्रेन्ड्स होनहरदों जा सोरा माबा पलिअ दौनो थांनांगोन बाबुखौ थांनांदों आं ओइयाव अंगनबादियाव थांनांदों बेखायनोथ' हाय फ्रेन्ड्स होनहरदों हेल' बिकि दास थेंक इउ स' माच मर लाइफ स्ट्रिमर जइन हुआर बाबे थेंक इउ स' माच वेलकाम उदांसार ब्रह्म दानो खालामलायफिनोब्ला खमायो औ जोंहा उदांसार ब्रह्मआ लोगो लोगो खालामब्लाथाय खमायो होनना बुंहरदों आरोना अबे बेसे सैथो आंबो मोजां मोनथिया खिन्थु मानसिफोरा बुङो आरोना लोगो लोगो खालामबाथाय सापर्टआ थाया जाब्लाबो उनाव खमायलांफिनो होननानै आरोना बेखायनो उनाव एसे 24 आवार्सनि उनाव बेक खालामफिन होनना बुङो आरोना जिलिमिया राभा आं खोरोम फंबायनो सापर्ट होबाय औ जोंहा जिलिमिया राभा आगैया खोरोम फंबायखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना थेंक इउ स' माच सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय खोरोम आगैयाबो फिन सापर्ट खालामना होब्लानो जाबाय उदांसार ब्रह्म माथो थाबथाया होनहरदों माथो थाबथाया माने बुजियासै आं आगै उदांसार ब्रह्म आं गासिखौबो 24 घन्टानि उनावसो बेक हरो औ मोजांनि बाथ्रा जोंहा उदांसार ब्रह्म आगैया लोगो लोगो खालामाब्लाबो 24 आवार्सनि उनावहाय खालामगोन आरोना निस्सय सिन्था खालामनाङा नुदों दा आरो सुवा लायै मोनसे ओइ सिङाव आखाइ गोलावा ओइलाय थगायसुला सेंग्रा हाय गुड इभिनिं टाइम पास औ नंगौ नामा हाय गुड इभिनिं माने दायो गुड आफ्टारनुन हेल' वेलकाम थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय इभिनिं जाबायना दायो इभिनिं आरो 2टाल'सो जादो थगायसुला सेंग्रा मा खबर ओंखाम जाबायना जायाखै दोनसै र' आंबो 30 मिनिट जाथारसै खामानियाव ओंखारलायबाय आरोना लोगोफोर उपाय गैया आंहा बिदिनो ओंखायनो आं फैनोनो सोलाबा ओंखायनो बानाय जाबाय मिथिं आरो न' खाथियावबो लिंहरबाय दं थांनि उदांसार ब्रह्म ब्लुखौ बोखार दे मानो आगै दा नाङा आं आरो खायसे खायसे ब्लु होनोसो खोन्थादों ओंखायनो आं ब्लु होदों आरोना थगायसुला सेंग्रा दे होनबालाय गुड मर्निं नङाब्रा दायो आं जेनेबा आङो आफ्टारनुन होनो आंना गाज्रि जादोंबा सरि आरोना ओंखाम जाबायना जायाखै